Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा Assam State फाइनाली नोंथांमोननि साख्रि जाबाय। दा बेनि गेजेराव 51,000 vacancies दा फाइनल रिजल्ट हमना ला ADRE गोबां vacancies दङ 26,000 नि खाथियाव ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै NDHS DME बेनिफ्राय आसाम पुलिसनि आन्दाराव 5,000 नि बारा vacancies एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना फाइनाली ग्रेड 3 ग्रेड 4 स्टाफ्स नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटार मोनथारसिगोन आरो नोंथांमोननि जयनिंआ 15 मेनि उनावहाय स' नोंथांमोना जयनिं जानो हागोन होननानै बुंदों अके एन्ड बेनिफ्राय खायसे सेलेक्ट जाबाय आरो खायसे जायासै दा मानो जायासै आरो बेसेबां पस्टआ थालांखो स' बेनि सायावबो मोनसे आपडेट फैदों आसाम पुलिसनिफ्राय जे आसाम पुलिसावथ' जोंहा 5,700 नि बारा भेकेन्सिस दङमोन दा बेसेबां क्वालिफाइड जाखो बेनि सायावबो मोनसे अफिसियेल आपडेट फैदों जों बेखौबो नायगोन एन्ड नेक्स्टआव गोदान भेकेन्सि ग्रेड 3 ग्रेड 4 गोबां कमेन्ट्स फैगोन ना फैला स' बेनि सायावबो नोंथांमोननो आपडेट लाना फैदों दा जायफ्रा साख्रि मोनबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव जे नोंथाङा मा पस्टआव मोनखो बबे ग्रेडआव मोनखो ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना गाव गावनि पस्टखौहाय नोंथांमोना लिरनानै हरनो हागोन जाय साबस्क्राइबार नोंथांमोन स' मोनदों स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै हरनो हागोन स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांनाय फै फार्स्टआव आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव स' दायो जों फैबाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव दाथ' रिजाल्टआ गोबां होबाय नोंथांमोना गासैबो नायखाजोब्बाय दा हमना ला 5,000 भेकेन्सिस दंमोन आसाम पुलिसनि आन्दाराव जि रिलिज जानाय आसाम फरेस्ट दङ एक्साइज दङ जेल वार्डार दङ दा नोंथांमोना गोबां रिजाल्ट मोजां मोनदों आरो मोनसे बाथ्रा जे सासे केन्डिडेटआ मोननै एबा मोनथाम पस्टआव साख्रि मोननाय दङ आसाम पुलिसनि आन्दारावबो अब्ला स' नोंथांमोना मिथिखाबाय भेकेन्सिया माखासे ओंखारबावगोन दा सासेया मोनसेल' साख्रि हमना ला खनसे टाइमावहाय एबा वान टाइमावहाय एन्ड बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्राया बेनो जायफ्रानोखि ग्रेड 4आव मोनदों स' नोंथांमोना नेक्स्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ना हाया 100% नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोननि गोसोबादि बैसो थानायाव एप्लाइ खालामना थानो हायो जिखि जाया नोंथाङा साख्रि मोना मानो खालामनो हायो नाथाय नोंथांमोना अफिसियेलि NOC लानांगौ NOC लायोब्ला स' नोंथांमोनाहाय गोदान पस्टआव एप्लाइ खालामनो हायो नोंनि फरायनाय नोंनि बैसोनि सायाव ओंखायनो जि साख्रि मोनदों दायो नोंथांमोना गिबियाव बेयाव जइन जाग्रो बेनिफ्राय नेक्स्टआव स' नोंथांमोना डिपार्टमेन्टेल वाइसआवबो नोंथांमोना प्रमोसन जायो अके स' बे नोंथांमोननि पजिटिभ आपडेट एन्ड बेनिफ्राय दानिया आसाम पुलिसावथ' 5,730 भेकेन्सिसमोन दा बेसेबां क्वालिफाइड जाखो बेसेबां थालांखो आरो थालांदोंब्ला नेक्स्टआव भेकेन्सि फैगोन ना फैया बेनि सायावबो मोनसे अफिसियेल आपडेट फैदों दा बे अफिसियेल आपडेट नोंथांमोननि आसाम पुलिसनि आन्दाराव नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे बेयाव डेटा फैबाय 5,730 भेकेन्सिसआव अनलि क्वालिफाइड जादों बेनो जाबाय 5,421 भेकेन्सिस अके अब्ला 300 नि बारा नोंथांमोना नेक्स्टआव भेकेन्सि फैबावगोन बेखौ मिथिखाबाय माखासे थालांबाय स' बेनि गेजेराव खायसे पस्टआ रिजाल्टआ नोंथांमोना होआखै जानांगौ जेरै हमना ला माखासे पस्टआव होआखै नोंथांमोना मिथिखागौ हमना ला खायसे फैयाखै बाट स' बेयाव गासै 5,730 भेकेन्सियाव दायो अलमस्ट क्वालिफाइड जाबाय 5,421 भेकेन्सिस एबा 5,421 भेकेन्सिस अके दा बेयाव माखासे इस्यु जादों जानांगौ बेनि थाखायनो खायसे सिलेक्सन जायासै आरो बेनि गेजेरावबो खायसे मोननै पस्टआव साख्रि मोननाय दङ सासे केन्डिडेटआ मोननै पस्टआव साख्रि मोननाय दङ अब्ला बेयावबो माइनास जालांबाय थागोन अब्ला नेक्स्टआव नोंथांमोननि भेकेन्सिया फैनायनि चान्सआ दङ दा बिदिब्ला जोङो पस्ट वाइज नायोब्ला ग्रेड 4आव हमना ला स' दायो जोङो ग्रेड 4 नायोब्ला 1,666आव जोंहा 1,532 क्वालिफाइड आरो लोगोसे 3127आव हमना ला 3,004 जादों HS लेभेलाव एन्ड बेनिफ्राय ग्रेजुवेट लेभेलाव 380आवहाय 335 क्वालिफाइड जादों एन्ड बेनिफ्राय कनस्टेबल लेभेलावहाय 557आवहाय 550 भेकेन्सि क्वालिफाइड जादों अब्ला स' नोंथांमोना मिथिखाबाय बे पस्टआ थालांगासिनो दङ माइनास जालांगासिनो दङ डेट मिन्स नोंथांमोननि गोदान भेकेन्सि फैगोन बेखायनो जेबो टेनसन गैया स' बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना मोजां होदो दानिफ्राय प्रेक्टिस खालामदो आरो बे थाबैनो ओंखारसिगोन जुलाइ दानाव आरोबाव 10,000 भेकेन्सिसनि आपडेट होबाय सिमाहाय फ्रेशमेननि गेजेरजों जेराव नोंथांमोना इडुकेसन थागोन एपिडिसिएल थागोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्टआवबो नोंथांमोना मोनगोन अके एन्ड बेनिफ्राय जोंहा फैबाय ADRE रिजाल्ट दा बेयाव नोंथांमोननि जयनिं डेटआ जुलाइआव जागोन दा गोबां नोंथांमोनाहाय माखासे इस्यु मोनदों जेरैहाय गुबुनावहाय बायदिसिना इस्यु जागासिनो दं बेनि थाखायनो एसे पस्टपन जाबाय दा जायखिजाया नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4आवहाय नोंथांमोना साख्रि मोनबाय स' बेनिफ्राय खायसे पसन्द जायाखै पस्टखौ अब्लाबो नोंथांमोना जेबो टेनसन गैया मानि थाखाय टेनसन गैया आं बेखौ खिथागोन नोंथांमोननो एन्ड बेनिफ्राय हमना ला सासे केन्डिडेटआ मोनथाम सेलेक्ट जाना दङ अब्ला स' नोंथांमोना मिथिखायो सासे मानसिया सासेल' साख्रि जयनिं जानो हायो सेम टाइमावहाय देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना जुदि पसन्द जायाखैबा पस्टखौहाय स' नोंथांमोना डिपार्टमेन्टेल वाइस एग्जाम होनो हायो आरो साख्रियाव थानाय टाइमावबो नोंथांमोना NOC लानानै गोदान साख्रि एप्लाइ खालामनो हायो स' बेखायनो टेनसन गैया दा हमना ला नोंथांमोनाहाय ग्रेड 4आव मोनदोंबा ग्रेड 3आवबो चान्स लानो हायो अके देन बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव
माखासे भेकेन्सि मोनगोन जुलाइ दानाव 10,000 भेकेन्सिस एन्ड बेनिफ्राय बिटिसिआ 5,000 भेकेन्सि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट फैथारसिगोन थाबैनो बे दानावनो एन्ड बेनिफ्राय बेयावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि ADRE मोनदों स' नोंथांमोनाबो बेयाव इलिजिबल जायो नोंनि क्राइटेरियानि सायावल' सोनारो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जुलाइ दानाव जायखिजाया आसाम पुलिसनि आन्दारावबो फैनो हागौ जायखिजाया 10,000 भेकेन्सिस नोंथांमोना मोनबावगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि जयनिं लेटारा हमना ला जुन जुलाइआव जाहैगोन ADREनि बा आसाम स्टेटनिया दायो गोबां माखासे दावराव दावसि जादों बेखायनो एसे दोनथ'नाय जादों अके स' बेनिफ्राय जोंहा एसे थालांबाय जायफ्रानोखि नट क्वालिफाइड जाबाय जोंनि कस्टआ एसे खम जादों बेखायनो थालांबाय एसे पइन्टआवहाय जेबो नङा नोंथांमोना नेक्स्टआव मोजां ट्राइ खालामदो बेनिफ्राय बांसिन हार्ड वर्किं खालामदो आरो जाय बिथांमोना साख्रि मोनदों गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना साक्सेस जाबाय स' बेखायनो बिथांमोन बायदि नोंथांमोनाबो जाहाथे नेक्स्टनि थाखाय जाहाथे खस्थ' खालामो मानोना 10,000 जुलाइ दानाव गोदान भेकेन्सि फैगोन ग्रेड 3 ग्रेड 4 स' नोंथांमोना आरोबाव फिन खनसेबाव 2.0 ADRE एबा नोंथांमोना बेनि आन्दारावहाय गोदान एप्लाइ खालामनो हानायनि चान्सखौ मोननो थांगासिनो दङ स' बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो जेबो नार्भास जानाङा नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालाम स' दाथ' नोंथांमोना गोबां आइडिया मोनखाबाय माबायदि टाइपनि कुइसन फैदोंमोन स' बेखायनो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना जाहाथे मोजां एग्जाम होयो आरो नोंथांमोना साख्रिखौ लायो दा बेनो नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बबे पस्टआव साख्रि मोनखो मा डिपार्टमेन्टआव मोनखो नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 होनानै जाहाथे लिरो आरो बयबो नोंथांमोना जाहाथे गावजों गाव मिथिलायो स' बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट दिनैनि रिजाल्टनि आपडेट